जोङो दिनै आर्लि मर्निं सेक्रेटारि अफिसनिफ्राय जों कालचार कमप्लेक्ससिम जोङो रेलि खालामनानै सफैबाय दा बावैसो सफैदों बारा गोबाव जायाखै जोङो बेनि थांखियानो जाहैबाय एलकहल आरो ड्राग्स नंगौ गोबां समनिफ्रायनो माने आरो जोंहा ड्राग्स आरो एलकहलनि सोलिबोनाया गोबां जागासिनो बेनि सायाव जोङो बन्द' खालामनांगौ जेसेबां हागौ थ' ट्राइ खालामगोन जायफोर लागासिनो बिसोरनि सायावबो जोङो हायोबा नायबिजिरगोन जोंनिफ्राय दा बिनि थाखाय जोङो न' ड्राग्स आरो न' एलकहलनि सायावहाय रेलि खालामफैनाय जादों जोबोद मोजां मोनदों मिसेसफोरखौ लानायनि थाखाय मानो होनबा जोङो गोबां खामानियावहाय बिजि थायो बिजि थानायनि गेजेरावहाय जों दा सामार भेकेसनावबो बे खाबुखौ मोननाय जादों जोंनि थाखाय जोबोद मोजां मानो होनबा गथ'फोरा दा जोंहा फरायनायनि टाइम जों बेजोंनो थाफानांगौ जायो स' दा जोंहा एसे टाइम मोननायखाय मिसेसफोराबो जों आवगायनानै फैदों दा बिनि गेजेराव आंबो सासे मिसेस बिराद मोजां मोनदों दा नायनोसै जोंहा गाबोननिफ्राय जागोन दा ग्रमिं सोलिगासिनो दिनै लास्ट दे थ' जोंहा गाबोन आरो समफोर पारफरमेन्सआ जागोन आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ खुगाजों बुङोब्ला जोबोद खम बाट बिराद गोजोननाय मोन्दों जोंनो बेबायदि खाबु होनायनि थाखाय जोङो मिसेसफोरनि थाखाय स्पेसियेलि किड्सफोरनि दङ आरो मिस्टार एन्ड मिस आरो टिन थ' जोंखौ लाफानायनि थाखाय जों बिराद मोजां मोनदों बेबायदिनो जुदि फिउचारावहाय नेसनेल इन्टारनेसनेल जुदि खाबु मोनोबा आङो निस्सय थांनो ट्राइ खालामगोन थेंक इउ दिनै जों नैफाय मोनसे एवारनेस रेलि लादों बिनि देमा जाहैबाय से न' टु ड्राग्स एन्ड एलकहल दिनैहाय जोंनि अर्गेनाइजेसन आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ फैयै फैनानै 5 इयार्स सेलेब्रेसन खालामदों दा बेनि गेजेराव जों पाब्लिकनो मोनसे मेसेज होनो सानदों नैबे जुलाइ स्पेसियेलि बे जोंनि मोनसे गरम बन्द जायो गथ'फोरनि थाखाय दा बे गरम बन्दआव बांसिन गथ'फोरा गावनि फ्रि टाइमखौ लानानै जेबो एक्टिभिटिस गैयियावहाय एलकहल कनजाम खालायो आरो मालाबा ड्राग्स कनजाम खालायो बेखौ लानानै जों नैबे मिस्टार मिस बरलेण्ड जाय जों अर्गेनाइज खालामदों नैबे बोसोराव जोंनि ग्रेन्ड फाइनाला 6 जुलाइआव जागोन बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दा जों साफ्रोमबो यां जेनेरेसन जोंनि जायफोर बिनानाव फंबायमोननो जों नैबे श'नि थ्रुयैहाय मोनसे गावनि फ्रि टाइमखौ जाहाथे नैबेबादि एक्टिभिटिसाव खाथायो एबा इंगेज खालायो बेनि थाखाय जोंनि बे रेलिखौहाय पाब्लिकनो मेसेज हरनो नागिरदों आरो जाहाथे गावनि फ्रि टाइमावहाय जेबो एलकहल कनजाम खालाया आरो जेबो ड्राग्स कनजाम खालाया बेनो बेनि टपिकआ फैयै फैनानै दिनै 3 दिन सानथाम जाफैबाय जों 2 जुलाइनिफ्राय स्टार्ट खालामदों ग्रुमिंखौ 2nd, 3rd, 4th दिनै 4th दा जोंनि ग्रेन्ड फाइनालिया जागोन 6 जुलाइआव बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दा बाहाय नायनो थाखाय बयबो पाब्लिकफोरा अपेनलि फैनो हागोन खालि जों माखासे रेस्ट्रिक्सन होगोन बाहाय जों एलकहलिक पार्सनखौ सोनाय जानाय नङा आरो जेबो लावथि बायदिसिनाखौ लानानै जों एन्टार खालामनाय नङा आरो बेनो खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं गोजोन फुंबिलि बयनिसिमबो आंनि मुङा सौरभ बसुमतारी आङो मिस्टार बड'लेण्ड 2025 5th एडिशननि सासे फाइनालिस्ट आरो दिनै आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ मोनसे रेलि खालामदों थीमानो जाहैबाय से न' टु ड्राग्स एन्ड एलकहल आङो क'क्राझारनिनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों बे रेलिखौ खालामनानै दानि इयुनाव जेनेरेसनाव गोबाङानो जागासिनो स्पेशेलि ड्राग्सआ एलकहलाथ' बोसोराय जाबोगासिनो जेनेरेसनलि बाट आरो रिसेन्टलिबो बांसिन जागासिनो आरो जों बे आर'नाइ एन्टारटेनमेन्ट टीमनिफ्राय आङो होननो सानोखि बे ड्राग्स आरो एलकहलखौ जेसेबां हायो खमायनो नाजागोन होननानै जोंनि इयुथआ कामिं जेनेरेसन्सखौ बेखौनो आं होननो सानोखि जेसेबां हायो माने स्टप खालाम माना खालाम जुदि सोरबा जासियोबाबो ड्राग्स एबा एलकहल नोंगौ जुदि माने फुरा फर्स खालामदोंबा लानो प्लिज दाला आरो आं बेखौनो होननो सानो प्लिज से नो टु ड्राग्स एन्ड एलकहल फार्स्ट अफ अल कम्पिटिशना एबार जोबोद गोरा आरो मोजांबो मोनदों बिकज जोङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसि फैयो आं क'क्राझारनि आं दा उदालगुरिनि मानसि तामुलपुरनि बाक्सानि चिरांनि मानसिफोरखौ लोगो मोनो सनितपुरनिफ्राय फैदों गवालपारानिफ्राय फैदों देग्लायहाय स' आं बिराद मोजां मोनो आङो सासे लाइक हिउमेन जानानै आरो मानसि जानानै आं गोबां बुस्थु सोलोंनो मोनो बिसोरनिफ्रायबो माने गिदिर हक उन्दै हक बिसोरबो आंखौ माने बुहुत बुस्थु नलेज होयो
आंनि माने जेसेबां मेननि नलेज दङ बेखौ आरो ब्रड माइन्डेड आरो खालामसिनबावो आरो ना आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ मा बुंनो सानो नोंथांमोन? आङो जोबोद आर'नाइ एन्टारटेनमेन्टसिम माने जोबोद थेंकफुल आरो आङो बिसोर लास्ट डे मैयाहाय 5th एनिभार्सारि जादों आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि आङो जोबोद कंग्रेचुलेसन्स होनो सानो आरो खालि 5th इयारल' नङा आरो गोबां इयार लाइक 50 100 इयार्स आरो जाबावबाय थाथों आरो बिदिनो इयुथफोरखौ जेनेरेसनफोरखौ इन्सपायार खालामबाय थाथों आरो खालि इयुथल' नङा आइ गेस मिसेसफोरखौबो लाइक जोंनि सिगांनि जेनेरेसन बिसोरखौबो बिराद इन्सपायार खालामगासिनो आरो कामिं जेनेरेसनखौबो आरो इन्सपायार खालामगोन होननानै आङो बेखौनो माने सानो आरोना थेंक्स